बडो लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ सिज फायाराव थानाय एनएलएपि आफादनिफ्राय एरख'जानाय सोद्रोमा दाखाथि हानजाजों लोब्बा थानाय क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं जर्दानपुर गामिनि थागिबि कार्नेल बसुमतारीनि फिसाज्ला अननियास बसुमतारी उरुफे बि अन्थावा पुलिसा दुथांफोरनि सायाव इनकाउन्टार खालामनायखौ गिनानै क'क्राझाराव पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांफैयो होनना पुलिसा फोरमायदों। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव बमा बेरफ्रुनाय जाथाय। बे बमा बेरफ्रुनायाव सानै 15 फरायसाफोरनि जिउ खहा जायो। दिनै आफगानिस्ताननि सोनाब काबुलनि गोजौ फरायसालियाव बमा बेरफ्रुनानै सानै 15 फरायसाफोरनि जिउ खहा जायो। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलनि सोनाब दासाद इबारसि ओनसोलाव थानाय फोरोंथाय मिरु आरो आब्दुल राहिम साहिद गोजौ फरायसालिखौ थांखिनानै बे बमाखौ बेरफ्रुहोनाय जादों होनना सन्देह खालामनाय जादों। मुमताज फरायसालिनि केम्पासआव गिबि बमाया बेरफ्रुयो। मख'नो गोनांदि बे बमा बेरफ्रुनायनि बिबानखौ रावबो उदखारि हानजाया दासिमबो दाबि खालामाखै। मोनसे गोजोनथाव रादाब। अक्षरा थियेटार निउ दिल्लीआव खुंफुंनाय मिस इन्डिया आरो मिसेस इन्डिया हममेकार 2022 नि बादायलायनायाव सानै बर'नि फिसाफोरा बाहागो लानानै देरहासार जानो हायो, जेराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामिनि देंखोस्रि बर'आ मिस इन्डिया कुइन इउनिभार्स 2022 बिमुंखौ देरहानो हायो। गुबुन फारसेथिं गनिका बसुमतारीया मिसेस इन्डिया हममेकार 2022 नि बादायलायनायाव नैथि रानार आप जानो हानानै दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों। क'क्राझाराव फिन गिख्रंथाव गावग्लुंगावसि जाथाय सोमजियो। पुलिस आरो मोसौ सिखावनि गेजेराव गावग्लुंगावसि। दिनै 2:30 सोरांसि समाव गसाइगाव पुलिसनि गलिजों सानै मोसौ माफियानि जिउ खहा जायो आरो 4 पुलिस जखम जायो। मोसौ माफियाफोरा पुलिसखौ गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। पुलिसनि गलियाव जिउ गोमानाय सानै मोसौ माफियाफोरखौ उत्तर प्रदेशनि अकबर बन्जारा आरो सलमान बन्जारा होनना सिनायथिनाय जादों। बे पुलिस आरो मोसौ सिखावनि गेजेराव गावग्लुंगावसि जानायाव 4 पुलिसा जोखोम जायो। जोखोम जानाय पुलिसफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो। दुथांफोरनि गाग्लोबनायाव पुलिसनि गंसे गारिया खहा जायो। पुलिसा बिसोरनिफ्राय गंसे AK-47 राइफल, 2 मेगजिन आरो गोथां गुलि बोखांनो हायो। गुलि गावलायनायाव जोखोम जानाय सानै दुथांखौ सराइबिलनि गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। सानै मोसौ माफियाफोरखौ लानानै पुलिसनि मोनसे हानजाया जमदुवार ओनसोलाव संदाननो थांदोंमोन। बेबादि समावनो एम्बुसआव थानाय मोसौ माफियाफोरा पुलिसनि सायाव गुलिजों गाग्लोबो। क'क्राझाराव गोदानै लुफुंनाय। फैगौ 29 एप्रिलाव बेखेवनो गोनां क'क्राझार केन्सार हस्पिटालाव BTR नि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना थांनानै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि फैगौ 29 एप्रिल खालि क'क्राझार केन्सार हस्पिटालखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फैगौ 29 एप्रिल खालि क'क्राझाराव फैना गावनि आखाइजों बेखेवनानै होगोन। 29 एप्रिलाव बेखेवनायनि उनाव अखानायै थामहिनबा 29 एप्रिलनिफ्रायनो क'क्राझार केन्सार हस्पिटालाव आबुङै खामानि मावफुंगोन होनना मिथिनो मोननाय जादों। साफ्रोमबो मुंख्लंनि थांखियानो एबसुनि थांखि। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। उदालगुरि जिल्ला एबसु पानिरि दखरा एबसुनि हेफाजाबजों बुखावजायै दरं जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि मुंख्लं फोरदाना दैमारिनि 24थि मुंख्लं सानखौ बिथांनि आंगो गामि सोमलिगुरियाव फालिदों। दिनै मुंख्लं फोरदाना दैमारिनि 24थि मुंख्लं सान फालिनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। हारिनि साफ्रोमबो मुंख्लंनि सायावनो बिथांमोनहा बर' हारिनो होलांनाय बिहोमाखौ दान्दिसेल' सावरायनानै फोजोबनो हाया। साफ्रोमबो मुंख्लंआनो गेरेमसा हारि दानायनि सार्थआवसो जिहेतु गावनि जिउखौ बावलांदोंमोन, बेखायनो साफ्रोमबो मुंख्लंनि थांखियानो एबसुनि थांखि होनना बिथाङा बुंथियो। सिनाय मोनै दुथांफोरा थांनाय 15 एप्रिल खालि क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि काजिगाव थानानि सिङाव थानाय कुसुतला गामिनि आबाद मावनानै जाग्रा 60 बोसोरनि बिनु चन्द्र राभाखौ गावथारनायजों लोगोसे फिसाज्ला हिरुक ज्योति राभाया दुथांफोरनि गुलिजों जोखोम जानाय दुखुथिया नखराव BTC नि पर्बतजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दायनिगिरिखौ हमना साजा होनानै थैनायनि जिउमाखौ सान्ति होनो खोथा होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।